Hello logoफोर welcome to my new video आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदान बरायना लायबाय आरो लोगोफोर ओमफ्राय नै दायो लोगोफोर जोङो गाबोननि बिश्वकर्मा फुजानि खरस लायनो थांनो ओंखारदों आरो ना लोगोफोर दा नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै आरो ना थ' नायलांबाय थादो आरो ना आंनि दिनैनि भिडिअखौ माबायदि जायो दा थांबाय थानोसै आरो ना जोङो नै लोगोफोर ओमफ्राय ओरैबायदि अबस्था फिरफिला मोना बेयाव नै ओरैहायबो लामा ओमफ्राय नै ओरैबो लामाया आरोना ओमफ्राय फिरफिला मोना जों थाबायनानैसो थांसै आरोना दायो नै थाबायनानै थांबाय थानोसै आरोना जोङो दायो दा ससेयाव मोनबाय बायबा गाखोनोसै आरोना लोगोफोर नायनो थान्दा थान्दा मोना बेखैजा फिरफिला खारा आरोना लोगोफोर ओंखायनो थाबायनांगौ जायो दा माबाफिनबाय गारि खारबाय थानानै गैया आरोना फिरफिलाखौनो लोगो मोनासै माबाबायना दा एम्फौ ओमफ्राय नै थांगासिनो आरोना जोङो लोगोफोर हाइरड मोनफैबाय आरोना नै लोगोफोर नै नारें जुमब्रा खुसेर एरि लाबाय आरोना नै जा दाम बुङो आरोना फुजा बहरना थुना लानोसै नै इयाव थुना लानोसैलाय आरोना लोगोफोरनि जा फिरखा आरोना दिनै गाबोन फुजाखाय गाबोन बिश्वकर्मा फुजाखाय बिराद फिर आरोना थासिमला लाबाय आरोना ओमफ्राय दुन्दिया लानोसै मैगं एसे लाबाय आरोना लोगोफोरनि आलु लानो हाबलायबाय आरोना फान्थाव लाबाय नै खरस खालामफैबाय अखासो हाजाबाय आरोना लोगोफोरनि सिजोब्बाय आरोना मानसियाबो जोङो अखा हाना होबाय आरोना नै फुजा खरस लांनो फैनायावनो जा फिरमोन मानसिफोराबो ओमफ्राय नै माला फानदों आरोना बिश्वकर्मानि लोगोफोर नै न' मोनफैनानै ड्रेस एरि गानस्लायबाय आरोना ओमफ्रायो सेस अखा सिजोबदों आरोना अखा हादोंमोन नालाय लोगोफोर खरस खालामफुबाय थानायावनो अखा हाना होबाय आरो बेनिफ्राय सिजोब्बाय ओमफ्राय नै फैनानै ड्रेसखौ गानस्लायग्रोबाय आङो ओमफ्राय नै ओरै फिसालानि मेथाइ जागासिनो ओमफ्राय नायदो नै जों मा लाबोखो आरोना नोंथांमोननो एसे खिथानोसै आरोना खरसा आरोना ओरैहाय फुजा खरस दङ ओमफ्राय मैगं एरिबो लाबोबाय आरोना नै खुसेराबो ओरैबायदि दाम थसेयावनो आरो 40 थाखा गोजा आरोना लोगोफोर बेनिफ्राय नारें जुमब्रायाबो नै जा 40 थाखानि दाम बायनानै लाबोबाय उफाय गैया आरोना फुजा नालाय लाबोनांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय थिखोनो हायैनि जोङो फिरफिलाजोंसो फैबाय आरोना आखाइ साजोब्बाय थिखोनानै नै दे आलुआनो गिलिर जायोहाय आलुबो दङ ओमफ्राय नै खरसा बे फुजा खरस आरोना लोगोफोर ओमफ्राय ओरैहाय मैगं दङ नै बे जाहैबाय टमेट' नै ओरैहाय फान्थाव दङ नै लोगोफोर ओमफ्राय ओरै थाव दं सिनि आरो माबा माबि आरोना एकदम थिखोनो हायासै आखाइ साजोब्बाय ओमफ्राय नै मालाबो लाबोबाय आरो नै मालाया नै गारिनि माला लाबोबाय आरोना नै लोगोफोर ओमफ्राय नैबो बाजारनिफ्राय दासो फैदों आरो लोगोफोर ओमफ्राय नै फिसालाया एगजाम जागासिनो नालाय लोगोफोर बेनिफ्राय लेखा फरायगासिनो आरोना नै
बैनि कुइसनखौ माबायदि लिरना होनांगौ आरोना एकदम कुइसन लिरनानै आखाइ साजोब्बाय ओमफ्राय ओरैहाय मबाइलखौबो एसे एसे सेरनो लुबैयो नालाय आखाइफ्राबो एकदम माबायदि जाजोब्बाय आरोना लोगोफोरनि टेबोल टाफुल थांजोब्बाय आंना बिमा मेथाइ लाबोनायखौ जादों आरो ओमफ्राय नै लोगोफोर एगजाम जागासिनो नालाय लेखा फरायगासिनो आरोना ओमफ्राय आंथ' बाजारनिफ्राय दासो फैदों नालाय ओमफ्राय थ' लोगोफोर आङो जों फुजा खरस खालामहैनाय मानायखौनो भिडिअ खालामनाय जाबाय आरोना ओमफ्रायो नायलांदो नोंथांमोनहा भिडिअआ माबायदि जाखो थ' आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो लाखिथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन आरोना बाय बाय